Bye. ada ya. बिल्कुल ये मैं कर लेता हूँ Hello लोगोफोर नै कबियाव माबा ओंखारदों मा होनो खानस्रिनो रा इनि खानस्रि ओंखारदों इनो गटा हाजाजोब्बाय नैयानो गैला गारनांसिगोनसो नै कबिखौ जाबायलै मायाव ओइ फुल बान्दा कबियावमोन ना एवदोंबावमोन नामा हाना नायदोलै र' हागोन र' नायनो हाना नाय नै रखमाव बिथुमाव हाबनानै ओइनि इबिलाय नंगौना नङा सेखानोसै माखा दालाय गारनांसिगोनसो 40 थाखा खालायलायना बेसेबां लादों 40 थाखा इखौ 20 थाखा लाबोदोंमोन टंलानिफ्राय 20 थाखा खायनोथ' एम्फौदों मोजां नायना दालाय मुस्लिममोनलै माबाया मा नाम नामखौ मिथिया नामखौ सोंनासो लाबो कि नाम दर पेपारा मुस्लिममोनलै इयो बुंदोंमोन 25 थाखा होननानै आं 20 थाखायाव होयोबा लांसै सेरसे होननानै लां होनबाय ओमफ्राय मा जादों 50 थाखा होबाय आङो ओमफ्राय 50 थाखा होनायाव इयो आंनो 80 थाखा खुरैना होदो नों 50 थाखा होदोंमोन बेनिफ्राय नोंनो 80 थाखा खुरैना होदो आंनो जायो माबा जायाखै लसथ' जायाखै जानाया आं 50 थाखा लाबसो जाना दङ नङा 50 थाखा होखादों आङो